Ranjan Dwimary ketia mukto hobo je jitio sakorkari hoy teo karab না ৰঞ্জন দৈমাৰী মুক্ত এনেতো মুক্ত নহয় যেহেতু তেওঁৰ এগেইনষ্টে যিখিনি কেছ আছিল সেই কেছটো কনভিক্টেড হ'ল আৰু কনভিক্টেড কেছটো কাইলৈ মুক্তি হ'ব পৰহি মুক্তি হ'ব বুলি কোৱাটো সম্ভৱপৰ নহয় কাৰণ এইটো আইনী প্ৰক্ৰিয়া তেওঁক যদি মুক্তি কৰিব লগা হয় মুক্তি পাব লাগে তেতিয়া আইনী প্ৰক্ৰিয়াহে কৰিব এইটো কোনো এজন কনভিক্টেড মানুহক চুক্তিৰ দ্বাৰা মুক্ত কৰাটো সম্ভৱপৰ নহয় खोनाबाय दा रायजोफोर डिपुटि चिफ अफ बिटिसि गबिन्द बसुमतारिया मा बुंदों माबायदि मेन्टेलिटिनि मानसि बिथांनि जि मेन्टेलिटि बेयो जेबो साननो हानाय जि मेन्टेल पावार जि मेन्टेल स्ट्रेंथ दं बिथांना डेमेज जाबाय बिथांनि खर'नि ब्रेननि जि नार्भ बे डेमेज जाबाय जायनि थाखाय दिनै बिथाङा बेबायदि गोदाव सोराव खोथाखौ बुंदों जुदि गबिन्द बसुमतारी नोंथां बे पिस एकर्ड एबा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जाया होननानै नोंथाङा अलरेडि मिन्थिखायो दिनै नोंथांमोना बर' रायजो राजानि मोजांखौ लुबैयो जोङो सान्थिखौ जों लुबैयो बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोर जेसेबां दं बिथांमोना बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो गजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन प्रमद बर' गबिन्दमोन आबसु इउपिपिएल नि मानसिफ्रा बुंदोंमोन बयबो उदां अखोराङाव फैनो हाबाय होननानै बुंदोंमोन बोसोरसेयाबो थांबाय बोसोरनै जाबाय बोसोरथाम जाबाय बाट दिनैसिमबो जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफ्रा दिनैसिमबो टिल टुडे गवाखै जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ नाथाय दिनै दुखुनांथाव खोथाया बेसो सासे एनडिबिनि दैदेनगिरि जालायनानै गबिन्द बसुमतारिया दिनैनि दिनाव बेबायदि खोथा बुंनाया जोबोद दुखुनांथाव दिस इज भेरि आनफर्चुनेट नोंथाङा सासे डिपुटि चिफ जालायलायनानै नोंथांनि खुगानिफ्राय बेबायदि वार्ड्स ओंखारनो समाया बिथांनि बुंनाय बायदिब्ला एनडिबिफोरनि जि नांनाय एनडिबिफोरनि जि दुखु खस्थ' खालामनाय बेखौ जेबो बुजियाखै जेबो भेलु होआखै स' बिथांमोना बेफोरबायदि साडेनलि एकर्ड खालामनानै पिस एकर्ड खालामनानै बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौ टटेलि बिथांमोना डेस्ट्रय खालामदों नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोनहा जाथिनि उन्नयननि खामानि मावदों बयबो एक्स एनडिबिफ्रा बयबो रिहेबिलिटेसन मोननो हाबाय एबा मोनफुंजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो इनकमप्लिट दिनै फैयै फैयै फैनानै ग्रेजुवेटलि गबिन्द बसुमतारिया दिनै मा बुंखो रायजोफोर रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजों गवा रन्जन दैमारिया अलरेडि कनभेक्टेडखा मानसिया एबा दैदेनगिरि एनि पार्सन जुदि कनभेक्टेड जायोब्ला मालाबाबो पिस एकर्डनि गेजेरजों गवा होननानै दिनै गबिन्द बसुमतारिया बुंबाय जुदि कनभेक्टेडखा मानसिया जुदि जोबथेसालिनिफ्राय उदां जायाब्ला कनभेक्टेडखा मानसिया जुदि जेबो सोलियाब्ला मारैथो रन्जन दैमारिखौ फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिखौ दिल्लीयाव मानोथो पिस एकर्डआव साइन खालामनो मानोथो लांखो नोंथांमोना मोनथिखागौ अलरेडि गबिन्दआ मोनथिखागौ प्रमद बर'आ मोनथिखागौ रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजों गवा होननानै बिथांमोना अलरेडि मोनथिखागौ बेनो जाबाय नोंसिनि सान्थि सुक्तिया नोंथांमोना जुदि गवा होननानै मोनथिखायोबा रन्जन दैमारिखौ गवाब्ला जोंनो बे एकर्डखौ नाङा वी डोन्ट वान्ट दिस टाइप अफ एकर्ड होननानै नोंथांमोना मानो बुङाखैमोन बिदिब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव सोनानै दोनग्राया गबिन्द प्रमद बर' दिनै बिथांमोना गावसोरनो बुंदों कनभिक्टेडखा मानसिया गवानो जायफ्रा माने गोजौ थाखोनि केसाव नांनानै दंखायो एबा कनभिक्टेडखा बिथांमोनखौ गवा होननानै मोनथिखागौ गवा होननानै मोनथिखासेयावबो बिथांमोना मानोथो पिस एकर्ड खालामखो आरो बुंबावबाय
पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बयबो जोबथेसालियाव थानाय जेसेबां लिडार्स एन्ड केडार्सफोर दं बिथांमोना बे पिस एकर्डनि गेजेरजों गजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनै UPPL नि मानसिफ्रा एबा आबसुनि मानसिफ्रा बुङो, फेसबुक पेजाव लिरो, जानला मानला बुङो, ओंथि गैयि मिनिंलेस खोथा बुङो। हाग्रामा महिलारि बिथाङासो लायनो माने रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव सोनानै दोनदों। होमबा साननानै नायदो, दिस इज भेरि आनफर्चुनेट। हाग्रामा महिलारिया पिस एकर्ड खालामाखै, बिथाङा उइटनेससो। हगारना होमोन ना हाग्रामा महिलारि बिथांनो साइन खालामनो। मानोथो हाग्रामा महिलारिखौ गिनानै, मानोथो हाखु दाखु बेबायदि पिस एकर्ड खालामनानै, मानोथो एनडिबिफोरखौबो गोदाव सोराव खालामबाय। बर' जाथिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन, जि गोजामसिन दाबि, बेखौबो टटेलि दिनै डिस्ट्रय खालामबाय, डिस्ट्राक्सन जाजोब्बाय। नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै बिथांमोननि जि थगायनाय UPPL आबसुनि दिनै प्रुफ जाबाय। बेखौ गबिन्द बसुमतारिया दिनै ससियेल मिडियायाव बुंनानै होबाय। रन्जन दैमारिया खुनु दिन बे पिस एकर्डनि गेजेरजों गवानो, सानसे साननै बुंबानो गग्रा बुस्थु नङा होननानै दिनै गबिन्दआ बुंबाय। अब्ला बिथांमोना रन्जन दैमारिनि थाखाय इनिसियेटिभ लादों होननानै, खामानि मावगासिनो दङ, जागासिनो दङ होननानै बुंनाया दिनै जों नुनो मोनबाय। बिथांमोननि जि इनिसियेटिभ लानाय गासिबो बेखार, बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो एभ्रिथिं इज आनबिलिभेबल, आनएक्सपेक्टेड। दिनै फैयै फैयै फैनानै ग्रेजुवेलि जोङो खोनानो मोनबाय, खुद दिनै ससियेल मिडियायाव गबिन्द बसुमतारिया गावनो बुंबाय, रन्जन दैमारिया बे एकर्डजों गवा। बेनो नामा नोंसिनि पिस एकर्डआ? जुदि पिस एकर्डनि गेजेरजों फाउन्डार अफ एनडिबि हु इज नन एज रन्जन दैमारि, जुदि बिथाङा गवाब्ला मानोथो एकर्ड खालामामोन? जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडारफोर जेसेबां दं, बे एकर्डनि गेजेरजों गवाब्ला वी डोंट वान्ट टु साइन दिस टाइप अफ एकर्ड होननानै नोंथांमोना बुंनो हायोमोन। मानो बुंनो हायाखै? गजोबगोन ना गजोबा? जेनेरेल एमनेस्टि मोनगोन ना मोना? गासिबो उदां अखोराङाव बयनिबो केसा डिसमिस जागोन ना जाया बे एकर्डनि गेजेरजों? जुदि डिसमिस जायो अब्लासो जोङो बे एकर्डखौ साइन होगोन, आदारवाइज नङाब्ला जोङो साइन होआ होननानै नोंथांमोना बुंगौमोन दिल्लीयाव। जुदि नोंसिनाव साननाय दंमोनब्ला, एनडिबिफोरनि दुखु खस्थ'खौ जुदि साननाय दङमोनब्ला, बेबायदि आनफर्चुनेटलि एबा हाखु दाखु बेबायदि साइन खालामनाय नङामोन। ओरैबायदि माने गावजों गाव मोजां बिनि सायाव स्टाडि खालामनानै ब्रडलि डिसकासन खालामोमोनब्ला, रायजो राजाफोरजों सावरायलायोमोनब्ला, एकर्ड खालामैनि सिगां ओरैबायदि लाभलि एकर्ड जागौमोन, ओरैबायदि पिसफुल एकर्ड जागौमोन। नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै जों गासिबो नुनो मोनबाय, बिटिआर एकर्डखौ बिथांमोना एबा पिस एकर्डखौ गावसिनि पलिटिकेल लाभ आरो बेनिफिट एबा गावसिनि पार्सनेल सार्थनि थाखायसो बिथांमोना बे एकर्डखौ खालामदों। हाग्रामाखौ शिबनिफ्राय जोख्लायनांगौ, बिपिएफ पार्टिखौ दुरबल खालामनांगौ आरो जोङो राजा जानांगौ, बेबायदिल' बिथांमोननि जि स्ट्रेटेजि, बिथांमोननि जि खामानि मावनाय दिनै फैयै फैयै नुजाबाय। बिथांमोना माने गावसोर राजा जानो थाखायसो बे एकर्डखौ खालामदों। बर' रायजो राजानि उन्नयननि आरो पिस एबा जौगानायनि बिथांमोना जेबो एकर्ड खालामाखै। दिनै जुदि बिथांमोना जुदि एनडिबि जुदि गोख्रों दैदेनगिरिमोनब्ला, दिनै गबिन्द बसुमतारिनि खुगानिफ्राय बेबायदि खोथाया बार'नो नाङामोन। अब्ला साननानै नायदो, कनभिक्टेडखा होननानै मिथिखायो, रन्जन दैमारिखौ गखाया होननानै मिथिखागौ, प्रमदआबो मिथियो, फेरेंगायाबो मिथियो, गबिन्दआबो मिथियो बे एकर्डजों गवा होननानै। आरो बे एकर्डआव रन्जन दैमारि आरो जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफ्रा गजोबनायनि जेबो क्लज एबा दफायाव जेबो लिरनायानो गैया, जेबो मेनसन खालामनाय गैया। अब्ला बिथांमोना माबोरै गगोन? बिथांमोना लिरनानै लाबोदों बिटिआर एकर्डनि MOS, which is known as Memorandum of Settlement, MOS। बे MOS नि प्रसेसआव एबा दफायाव जेबो मेनसन खालामनाय गैया, जेबो रिटेन डकुमेन्ट गैया।
इनडिबिफ्रा गजोब्बाय होननानै बाव लिरनाय गैया मोननै वार्डसो बिथांमोना लिरनानै लाबोदों हाइनास आरो नन हाइनास हाइनासआ जाहैबाय गोजौ थाखोनि केस नन हाइनासआ जाहैबाय गोरलै बैफोरबायदि केसा माने बेखौ स्टेट सरकार एबा माखासे नेमखान्थि एबा आयेन एबा ल'नि गेजेरजों बेखौ रिभिउ खालामगोन उइल बि रिभिउ होनदों रिभिउ खालामनानै बिथांमोनखौ जुदि दायनिगिरि मोनोब्ला बिथांमोना गनाय नङा जुदि दायनिगिरि मोनाब्ला बिथांमोना उदां जागोन बेबायदिसो लिरनानै लाबोदों आरो जायफोरा हाइनास गोजौ थाखोनि केस जायफोरना सिरियाल बम ब्लास्ट मार्डार केसनिफ्रायबो देरसिन नैबेफोरबायदि मानसिफोरनि केसखौ रिभिउ खालामगोन हाइनासखा खिन्थु बाव रिभिउ खालामनानै बिथांमोनखौ अभियासलि मोनखागोन दायनिगिरिखौ मोनखागोन बिथांमोनखौ रिभिउ खालामनानै नायगोन होननानै लिरनाय दं जुदि दायनिगिरि मोनोब्ला बिथांमोना जोबथेसालियावनो थानांगोन थैजासिम लाइफ सेन्टेन्स नायदो होमब्ला माबायदि लिरनानै लाबोदों नाथाय ससियेल मिडियायाव बिथांमोना लाजिया माने गिदिर गिदिर दुगामारा खोथा बुंनो प्रमद बर'आ उन्नयननि खोथा बुंदों सान्ति सुक्तिनि खोथा बुंदों नै दाखालिबो इनकाउन्टार जालायबाय इनाय अनागारियै दिनै जोंनि बर'फ्रा बुथार जादों खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै जालांबाय दिनैसिमबो जोंनि बर'फ्रा सान्ति सुक्ति एबा गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो जोंनि बिटिसिआव जेबो पिस एबा ट्रेंक्विलिटी हारमनियास गैया why still there is no peace and harmony in BTC मिस्टार प्रमद बर' गबिन्द फेरेंगा नोंथांमोननि खोथाया गासिबो आनबिलिभेबल आनएक्सपेक्टेड स' जायनि थाखाय रायजो राजाफ्रा दिनै बयबो बुजिबाय इउपिपिएल सरकारा जाख्ल'ग्रा थगायग्रा दिनै फैनानै दिनै प्रुफ जाबाय आरो गबिन्दआ दिनै गावनो बुंनानै लाबाय गबिन्द बुंनाय खोथायानो फोरमान होयो दि बिथांमोना रन्जन दैमारिनि थाखाय जेबो इनिसिएटिभ लायाखै आरो नट अनलि रन्जन दैमारि जेलाव थानाय जेसेबां लिडार्स एन्ड केडार्सफोर दं बिथांमोननि थाखाय बिथांमोना जेबो इनिसिएटिभ लायाखै इनिसिएटिभ लादों गसिगोन जोबथेसालिनिफ्राय होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय बिथांमोननि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि जि खोथा बुंनाय गासिबो आननेसेसारि आनबिलिभेबल माने फोथायनो हाया ओरैबायदि गोब्राब ओरैबायदि थगायो गबिन्दआ दस्रा बुङो प्रमद बर'आ जुदा बुङो फेरेंगाया जुदा बुङो उरखाव गोराया जुदा बुङो उरखावा बुंबाय बे एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारियाबो गबाय उदां अख्राङाव फैबाय ब्लाइन्डलि सिगनेसार खालामदों बे एकर्डआव होननानै बुंबाय नाथाय गबिन्दआ दिनै बुंबाय रन्जन दैमारिया खुनु दिन बे एकर्डनि गेजेरजों एबा सान्ति सुक्तिनि गेजेरजों कनभिक्टेडखा मानसिया माब्लाबाबो गवा होननानै दिनै बुंबाय नाथाय प्रमदआ सान्ति फैबाय होननानै बुंदों फेरेंगिया बुंबाय रिहेबिलिटेसना कमप्लिट जाबाय बाट टिल टुडे दिनैसिमबो इनडिबिफोरनि जि मोननांगौ जे रिहेबिलिटेसन एन्ड कम्पेनसेसन दिनैसिमबो इनकमप्लिट नाथाय दिनै बिथांमोना गिदिर गिदिर खोथा बुङो जुदि बर' रायजो राजानि इनडिबिफोरनि दुखु खस्थ' एबा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायखौ बिथांमोना जुदि बुजियोमोनब्ला दिनै गबिन्दनि खुगानिफ्राय बेबायदि वार्डस एबा बेबायदि खोथाया ओंखारनाय नङामोन जायनि थाखाय बिथांमोना दिनै थगायबाबो थगायख'नो हायाखै नाथाय बिथांमोना थगायबाय थादोंमोन बिथांमोननि जि थगायनाय दिनै प्रुफ जाबाय गुब्रु सारबाय दिनै ब्रास जाबाय बिथांमोना थगायदों रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय गनायनि जेबो खामानि मावाखै सिगाङावनो गबिन्दआ बुंखादोंमोन रन्जन दैमारिया गवा बे एकर्डजों आरो दिनैबो बुंबाय रन्जन दैमारिया खुनु दिन गवा बे एकर्डनि गेजेरजों कनभिक्टेडखा मानसिया गवा कनभिक्टेडखा मानसिखौ गवा होनना मिथिखायोबा नोंसोरो साइन खालामनो नाङामोन ना नंगौना नङा रायजोफोरा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोर जेसेबां दं गजोबोब्लासो जोङो साइन खालामगोन नङाब्ला जोङो साइन खालामा बेबायदि एकर्डखौ जोंनो नाङा उइ डन्ट वान्ट जों बिदिखौ जोंनो नाङा जों बिदिखौ लुबैया इनडिबिफोर जेसेबां दावहारुफोर दं
जायफोर दावहा नांदों बिथांमोना दिनै दावहा नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों बिथांमोननि केसा जुदि गवाब्ला मानोथो एकर्ड खालामनांगौ बेखौ सान्थि सुक्ति खालामनांगौनि जेबो दरखार गैयामोन ना प्रमद एकर्ड गबिन्द एकर्ड नाम लाबानो जायोमोन बेखौ सान्थि सुक्तिनि नाम खालामफ्लानानै दिनै जोंनि बर' रायजो राजानि बड'लेण्डखौबो दिनै दंस' खालामबाय बर'आ मोनसे गिदिर सिमां दंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेबो दिनै दंस' जाबाय दिनै एनडिएफबिफ्राबो दिनै गोबां माने मिजिं सिमां सुजुदोंमोन बे एकर्डनि गेजेरजोंनो बिथांमोनाबो उदां अख्राङाव फैनो हासिगोन बयनिबो केसा जोबसिगोन होननानै बिथांमोनाबो जाय जाथोंसै होननानै बिथांमोनाबो फोथायनानै प्रमद बर'खौ आरो रन्जन दैमारियाबो फोथायनानै एकर्ड खालामनानै दिनै मा जाखो फैयै फैयै दिनै रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजों गवा होननानैसो दिनै गबिन्द बसुमतारिया बुंनानै होबाय बिनिफ्राय दुखु नांथावसिन मा खोथा थाबावनो रायजोफोर दिस इज भेरि आनफर्चुनेट ओंखायनो जोबथारनायाव फाइनालि आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां इउपिपिएल आबसुनि खोथाफ्रा मोनसेबो लाजाया थगायजोबनाय दिनै जायनि थाखाय बिथांमोना थगायनायनि थाखाय गावसिनि पलिटिकेल केरियारा बरबाद जाखाबाय अलरेडि जाबाय आरो 2025आव जिन्दिगिबो इउपिपिएल आबसुआ गामि गामि हाबनो हानाय नङा बिथांमोना दिनै जेरैबायदि रायजो राजाफोरखौ थगायदों एनडिएफबिफोरखौ थगायदों बिनि फिथाइखौ बिथांमोना 2025आव मोनगोन नोंथांमोना नेबाय थानानै थादो आरो बे आं बुंनाय नङा सिदा खोथा इउपिपिएलआ थैलाय उजिलाय आरो 2025आव सरकार फर्म खालामनो हाया बे सिदा खोथा आरो रायजोफोरा बयबो सांग्रां जानाया मोजां लोगोफोर एनिवे लोगोफोर थेंक इउ स' माच